Ini लोगोफोरजों रंजालि बैसागु मोसानो थांनो नागिरदों बयबो जों गामिनि गासिबो देलायनानै ओंखारदों हाय जोंना लोगोफोर बयबो जों दा बहा थांनो नागिरदों नालाय बुंलाय जोङो बैसागु मागिनो थांनोसै दिनैहाय नै हारमनियाम लादों जोंना मादाल लादों आरो हय फैगासिनो दङ माखासे फैगासिनो दङ आरो नै आदामोन बाजैमोन आब'मोन नै जोंना फैदा जोंनिया इन्टारेस्टेड होनना बुंनाय आदा हेलौ हेपि बैसागु ओके नै जोंनि प्रिन्सिपाला नै माबानि केमब्रिजनि ओके दा बिराद बैसागु मोसागोन दै आमा मोना फैबाय जोंनिया थाबाय थांगासिनो दङ दाबो मोनहैयाखै गामियावहाय जों मोसाहैनो नागिरदों दा गासिबो लोगोफ्रा जोंना जि देलाय फैदों जारौनो জীবন বর্তিকার ফুলটিতে ইমান ভালো নিচিনা লাগছে Thank you. আমাক কি কয় ইমান চুকু কৰে দে পতককে ঘৰত সোমাই থাকোহি जोंना लोगोफ्रा थांगासिनो हाबलांगासिनो दङ न'खर मोनसेयावहाय मोनहैबायनो नैया बैसागो बोथोरा मोजां फिल दङ नैया जि जखरखा जोंना आदाया गोगोम जखरखा सामथाय फिथाइ हाबजाजोबसै लोगोफ्रा जोंनिया लोगो एकदम बेस्ट फ्रेन्ड आंनि नैबेयो लोगो आंनि प्रिया बर' मानबावबाय जोंखौ गासिबो बैसागु मोसानो नै जोंना लोगोफ्रा लैहोर मोसानो थांथारनोसैलाय ओंखारलायबाय जोंनिया बैसागो बैसागु बोथोरनि आब' आं खुलुमनांगौ आयु दे नोलै हमग्राबो गैया केमेराफोरखौबो दे आब' सना
बैसागु बोथोरनि अननाय आरो नोंनि साननाय हनाय सोरा सोरा बैसागु बैसागु Sarah! Sarah! Get with it. বাইদেউজনী চোৱা এতিয়া বটাত তামোল পাণ আৰু আৰণাই এখন 500 টকা দি সেৱাকাৰী মান দিলে সকলোকে যাহাতে আগন্তুক দিনবোৰ ভালে ভালে যাব পাৰে কোনো বেমাৰ আজাৰ বিপদ আপদ যাহাতে নাহে তাৰ বাবে আশীৰ্বাদ বিচাৰিলে সো ফ্ৰেণ্ডছ আজিৰ ভিডিঅ'টো ইমানতে সামৰিলোঁ থেংক ইউ বাই বাই